करो पूरा करो चुप्ती का वादा पूरा करो पूरा करो भेदभाव का राजनीति नहीं चलेगा नहीं चलेगा भेदभाव का राजनीति नहीं चलेगा We want justice we want justice no justice no rest भेदभाव का राजनीति नहीं चलेगा बोरोहारी ने long live UBPO long live Bodosa Tosoma long live Haringo Afat long live XNDP long live जय बोरोहारी ने We want justice पूरा करो हमेशा ये नहीं है हमेशा ये नहीं है No justice no rest No justice no rest Hey Jui Hey Khongran मोदी जी हमारा आवाज सुनिए गृहमंत्री जी हमारा आवाज सुनिए We want justice No solution no rest We want justice दिल्ली सरकार हमारा आवाज सुनिए दिल्ली सरकार हमारा आवाज सुनिए चुप्ती का वादा पूरा करो Hey Khongran नोंथांमोना गोब्राब नाजासेयावबो जेरावबो जाफुंसारनो हायाखै नामा जानांदों नामा गुबुन गुबुन रोखोमनि जेंनाजों मोगा-मोगि जुदि जेरावबो जाफुंसाराखैब्ला आरो बायदि जेंनाजों मोगा-मोगि जानांदों अब्ला बेफोरनिफ्राय जेंना बोस्रांनायनि राहाखौ लादो मायांनिफ्राय सोलोंथाइ लानाय मुंदांखा तान्त्रिक आरबाज कबिराजआ नोंथांमोननि बेफोर जेंनाखौ बोस्रांनानै होगोन बयनिबो गेजेराव सोमजिबाय थाग्रा जेंनाफोर जेरै सोलोंथाइ लानायाव सोमजिनाय जेंना हास्थायब्लाबो साख्रि मोनैनि जेंना फालांगियाव जेंना सोमजिनाय हा हुनि जेंना बिसि फिसायनि गेजेराव दावराव दावसि जानाय मोजां मोनलायनायाव हेंथा सोमजिनाय जेंना जुलि जानायनि उनाव गथ' मोनैनि जेंना फेग्रा एबा निसा मुवा लानायखौ गारहोनायनि राहा सुथुरनि गाज्रि नोजोरखौ दानगारनाय जुलि जाखांनायनि उनाव गुबुनजों मोजां मोनलायनायनि सोमोन्दो लाखिनाय राजखान्थि बिथिङाव जेंना बायदि जेंनाफोरखौ गैया खालामनायजों लोगोसे गोसो बोनो हानाय गोहोनि ताबिज एबा राजमुहिनि ताबिजखौ मुंदांखा आरबाज कबिराजनिफ्राय मोननो हागोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो नोंथांनि जेंनाखौ गैया खालामनो थाखाय 7908887945 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो आरो आरबाज कबिराजनिफ्राय सुबुरुन लादो।